हेलौ गाइस आंनि बे थथ' फाग्ला इउटुब चेनेलाव आरो बरायहरनाय थाबावबाय। नै नायलांदो आं सोरमांगा खर'आव फैदों, बामबा खाथि जायो। नै आमलाइ बागान, नै आमलाइ फिथाइबो दङ। नायलांबाय था, आं बानायलांनि जोबजासे नायलां। हेलौ गाइस, नै नायलांदो सोरमांगा दै खर'आवहाय फैदोंमोन नालाय जोङो। हनै आदामोन फुजा होफैदों, आं बाव थांनो नागिरदों। दा आमलाइ दङ, नै आमलाइ बिफां जा दङ, बामबा खाथि। बाथोना बैयाव थाबोजोब्बाय, दा बानायगोन र', खिथालांगोन। आमलाइ नायगिरनि दसे। हाग्रा हाजो। अन्थाइ बल्डार रोगादों नै खर'आवहाय, ट्रेक्टर सालायगासिनो दङ। नैबे बान्दो दै थांनो हायैनि थेस'नाय। नै नायदो, नै आमलाइ फिथाइया आं गाखोनानै खाबाय। दालायखौ गाखोनानै बोखाबाय आङो, नै सिरिलायबावबायसो। आं दाहाय खिथागोन। होद मेरला दं, गिदिरबो गैया फिथाइयाबो। मोसौआ बाथोननि मोसौ। बे आमलाइ बिफांजोब बियो, हनै नुहुरनाय मानि गासिबो। आमलाइ बागान बैयाव थाबावबाय माखासे। आं दायो नैबे हाग्राजों दावखोनोसै, मा मा दं हाग्रा सिङावहाय नायनां। नायलांबाय था, आङो बे नैबे मा फिथाइ, आमलाइ बागाननिफ्राय दावखोबाय साहाथिंजाय। नै मोसौआबो मालाय सान्दुंखाय थाफैजोब्बाय सेख्लुम सेख्लुम। माने दांजालायबावा, बाथोननि मोसौआ दांजायालै, मासे होसोबा होसो होसोनो दांजाया। हरै बैग्रि बागाना जानसिन दंबावो साहाजों। जों गोदो थालाबायोमोनलै बिजों। बे ससेसिम फैबाय जोङो, बेरायला फैबाय। दा बाव एसे खालायनाङा, दैलामाव थांसै आं, दैलामाव खालायला हैनोसैलाय। नायलांबाय था जोबजासे। जायगाफोरखौलाय आं खिथाखाबाय नालाय। आङो जानला मोनला बेरायाना,
हाब सिबाय नै मोसौ फिसा जालायबावबाय फाख्रा अन्थाइ रोगाग्रा लामा बे नै होद हाग्रायाव खोमलावफोरा खोमसि खोमलाव नै हाग्राया नायद' नायलांद' होद आं गोदोसो गियामोनलै दा गियो दा न'आव थाहैबाय नालाय लांदां दांनो ओइ होद थांजानाय नङा बिलाय हाग्रा बारिजों बाहाय थांजाया गिनांगौ आं गियोना गोदो हले गियामोन दा बिराद गियो दायो आं दै लामायाव थांसिगोन नायलांदो लोगोफोर नायलांबाय था हा सोरमांगा बियो ए गोदो आंबो थायोमोन बिदियाव गोदो आंबो थायोमोनलै ओंखायनो मा थानो गोदो आंबो थायोमोन बिदियाव बैयाव गोथौआव आं दा बेरायफैदों हनै फुजा हैदों बैयाव सोरमांगावहाय औ बै बैग्रिबारियाव बेरायगासिनो दं बिनिखा आदायाना आं बेनिनो खालि ए दे जायगाफ्रा नायदो नै आर्ट्राइडआवसो फैदों आं आर्ट्राइड एसे हाग्राजोब आं दै लामायाव दङ दैलांखौ दिन्थिगोन आं बे बैग्रि बागानाव थांगोन दा गोलोमबाय आङो मोखां सुग्रोनोसै गोलोमबायलै नोगोदनो जा थाबायबायना आङो आयै सिफियाव सोनानै लाजाथावथाव दैयाबो दायो बैग्रि बागानाव थांनो नागिरगासिनो दं आङो नै बिराद गुसु थान्दा हाजोनि दै फैनायना बिराद मोजां आं थाबायनानै दैखौसो बारनो हागोन ना हाया ओरै बैग्रि बारिजों एसे बेरायलाहैनोसै नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था दैखौसो बारनो हागोन ना हाया दैया गिदिर नामा बारनो हायाबाबो खाथियाव खालायनानै बानायलाहरसैलै नायलांबाय थाथ'दोलाय र' सेन्देल लालायलायना बारथारबाय आङो नै दैया ओरैबो दङ नै बारगासिनो दं आङो नै र' सोरमांगा खर' हाजो सेरावहाय बेखौ दहायनो खेबखाबाय आङो दा नायलांबाय थाबा दैयाबो गिदिरथारब्रा सेंग्रासिमसो बारलांबाय सेंग्रासिमसो बारलांबाय सेन्देल गानसैलाय थाबायलांनानै दसेनो देरलाबायलै दैया थिग जाया दसेनो देरो दसेनो फिसा जायो हाजोनि दैया बिदिनो एकदम दसेनो फिसा दसेनो गिदिर दे अब्ला जाथ'बाय आं बैग्रि बागानखौ आं खिथालांनि हाब बालाया लोथो लोथोलायबावसो दहाय दै देरनायानो
आं बैग्रि बागानखौ खिथालांसै बागाना मोनफैबाय नै गासिबो बैग्रि बागान जोब बियो बारबोबाय आं हरै फारसे हाग्रानिफ्राय सोनाब फारसेजों दै लामाबो फारसे बारबोबाय फारसे दंबावो नायलां आं खिथालांबाय थानि नायलांदो बेलाय हाब बे दाउसिनाबो खेथेथेव होनलायथारबाय मानसि फैबा जिखुनु जिनिस फैबासो गाबोलै हाग्रानि जिनिसा बे खेथेथेवा खोनासंनानै लाखा जों मिथिजोबखागौ बेखौ खोनासंनानै ला आं खिथानायखौ जिखुनु जिनिस फैब्लासो बे गाबो मा थागद जाखा बे खेथेथेव होनग्राया हाग्रानि दाउसिन बियो दाथ' गामियावबो थाहैबाय दै दंबावसो दै दंबावसो नै बेवहाय दुब्लि बायदि नाजावजाव दङ बेलाय दैला मोनबायना मोनसेया सोनाब फारसे ना हौरै हाग्रा जिङाव दंबावो मोनसे ओइलाय आं बेजों ओरै थांसै बैग्रि बागानखौथ' खिथाराखिसै नामा आङो नै बैग्रि बागान बिराद गोदै जायो जोंनि बैग्रिया नै दैलाम मोनसे फैबाय एकदम बिराद गरम नालाय बैग्रि बागाना बे हाजो दखरसेयाव बे दै गेजेरावहाय थालायबाय हौरै मोनसे ओरै मोनसेनि दै गेजेराव मा होनो बे गिदिरावहाय लानो नागिरदां आं बाहाय मोनसे फेसबुकआवहाय माबा होग्रोनो बेनिफ्राय खेबलांगोन आं आरोबाव आरो बै थालासे बारनानै नैबे दै बारनानै आरो बै थालासेयाव दंबावो नायलां दैयाथ' समायगोगो जायो समायगेन्दा जायोब्रा आं दा मोननै बारबोबाय फिसा मोनसे गिदिर मोनसे आरो दा नै मोनसे दंबावो आरो हौरै दंबावोसो बैजों बे हाग्रा जानो थांला एफा गोजान एफा गरमाव एफा गोलोमनायाव बेलाय हदाय थान्दा बर' हाजोनि दै गोलोमबायलै सुबाय आं लाय मोखां सुखांबाय आं हारसिंसोलै लोगोआ फैयाखै होनबा हाबाय जों मोनसे दंबावोसोमोन थांलालै आं एफा गरमाव थांला गोलोमनाया हाला दैलामखौनो हरदोलाय ओइलायब्रा बै मोनसेजों लाय बै गुदिजों दङ मोनसेबाव हौरै गावबोनाय नैबेनि खर'जों ओरै गावबोनाय ओरै थांबावोना बियो सोनाबहा जा गरमलै हाजो सेरनि दैब्लाबो बाथोननि मोसौजोब जा अरो थाम्फैया दायो जों थांसै नै
जोबजासिम नायलांबानो जाबाय साबसक्राइब खालामना होबानो जाबाय नै बाथोनावहाय फैदोंमोन नालाय दुगैदों ओमफ्राय दा फट' थांसै आं आमलाइ बागानाव मोजां नुयोबा लाइक हरबानो जाबाय शेयार हरबानो जाबाय साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बेलाव थुना होबानो जाबाय मोजां नुयोब्ला जायगाफोरखौ नायनानै एसेनोसै लोगोफोर गोजोननाय थाबाय।